खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय थाबाय। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय येल्लो फुलकबि नै बेखौ दिनै आङो संगोन आरो बे येल्लो फुलकबिखौथ' बयबो नुखाबाय जानांगौ। बे फुलकबिखौ आं नुफेराखैमोन आरोना बे येल्लो फुलकबिखौ आं माने मैयाना दाख्लैसो डिम्पु बरुवानि भिडिअआव नुदोंमोन आरोना बे येल्लो फुलकबिखौ बिनि भिडिअआव ओमफ्राय आं नुगोन होननानै आं सानाखैमोन आरोना गोसोआव। ओमफ्राय बेखौ माने मिस्टारा लाबोबाय आरो मैया हराव बाजार खालामनानै लाबोबाय आरो बाजार खालामनायाव। ओमफ्राय बेखौ लाबोनायाव ओमफ्राय आं शक जालायबाय आया माथो आं बेखौ डिम्पु बरुवानि भिडिअआवसो नुदोंमोन, बेखौ आं दा मोगथाङाव नुबाय माथो होननानै सानबाय। आं गोसोखौ बिराद हेपि नांबाय आरो आंथ' डिम्पु बरुवानि भिडिअखौ नायबाय थाखायो नालाय मोनसेबो बिनि भिडिअखौ माने आं एगारहराना माने कुकार गाबदों जोंना दालि संदोंमोन आङो। ओमफ्राय थारैनो नै नुमारबाय बेखौ आं दा संनोसै बेखौ दा हाग्रोना लानोसै। ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनोसै आरोना बे येल्लो फुलकबिनि रेसिपिखौ। नैबे फुलकबिखौ मा होनो बेफारिया होनहरदोंनो आरो बेखौ ओंख्रि संनाङा ओमफ्रायो एवनानैसो जा होनहरदोंनो। मानोना होमबा ओंख्रि संबाथाय माने थाबनो गेब्लेयोनो आरो ओंखायनो माने ओंख्रि संनाङा बेखौ एवनानैसो जा होनदोंनो आरो नै ओंखायनो दा बेखौ ओंख्रि संनानै जाला एवनानै जानोसै आरो। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। फार्स्ट टाइम नुदों, फार्स्ट टाइम खोनादों, फार्स्ट टाइम ओंख्रि संना मोनजासिगोन। नै अकल नैबे सानियाल' गोमो आरोना नै बे सानियाल' गोमो। ओमफ्रायथ' नै बेयो नर्मेलनि बायदिनो गोजा आरो नैफोरो गासिबो बेफोरो गासिबो बिलाइफ्राबो अकल नैबे बिबार खिनियाल' माने गोमो ओंखारनाय आरोना नै। नै गाइस हाखांबाय आरोना बेवहाय आलु दरसे होफागोन आरो आङो। आलु होबा गोथाव मोनजायो आङो बेखायनो। नै आलुआ नै गाइस आं सारायखौ जानना लाबाय आरो साराया दुंबाय दा थावबो होबाय आरोना आङो। नै आङो जिरा गथा एसे पियाज बानलु होबाय आरोना। नै जि बरिया नुदोंना गोमोनो, नायनो जि अन्थावथाव नुखादों माबा कालारखौनो एकदम गोमोनो। गाइस आङो माने कबिखौ सिम्पोलैनो संदों आरो जेबो मस्ला मस्लि होआखै। नै गाइस जोंना ओंख्रिया बरियानो मोनबाय आरो दा जानो थाखाय रेडि। नै गाइस जानो थाखाय रेडि जाबाय आरो खुरना लाजोबखांबाय आङो कबि ओमफ्राय दालि अलकबि ओमफ्राय हांसो बिदैजों बिलाहि आरो। बिदिब्ला जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो। नै गाइस आङो येल्लो फुलकबिखौ ट्राइ खालामना नायनोसै आरोना माबायदि जादों। बरिया जादों। जोंनि नर्मेल फुलकबि बायदिनो मोनजादों आरो एसे बेलेग आरोना थेवबो एखेयानो होनजायो। ओमफ्राय नै हांसो बिदैजों बिलाहि आरो बे रेसिपिखौ खोन्थाबाय थायासै आङो, बेबो बिराद गोथावानो जादों आरोना। बिदिब्ला ओंखामखौ आं जाग्रोना लानोसै। ओंखामखौ जाखांनानै दा लोगो मोनबाय दं नोंथांमोनखौ। 3 hours later. हे गाइस खुलुमबाय। दा माने शपिं खालामनानै फैबाय आरो जोङो। शपिं खालामनायखौ माने लायासै आरो भिडिअखौ माने खरदर थांनानै लायनाय नालाय ओंखायनो माने ओमफ्राय दा जों शपिंनिफ्राय फैबाय आरो फैनानै मा मा लाबोखो नोंथांमोननो एसे खोन्थानोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला। आङो दा मोनसे खोन्थालांबाय थानोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो आं मा मा लाबोदों। इमान दामि बुस्थु नङा आरो
खम दामिसो इमानबो खम दामि नङा आरो बिदि आरो फार्स्टआवनो नै बेबिनि थाखाय बेखौ लादों आरो स्वेटार गोजां बोथोरा बारग'सिगोन थेवबो इमान गुदुं जाया आरो बेयो माने आब'नि फिसाजोनो आरो मिस्टारनि आदानि फिसाजो माने आंनि आब' नैबेबो दा बेसेबां मन जाखोमोनलाय बेयो खै मास जागोन 4 मास जासिगोन खोमा ना देद्रायगोनसो खोमा नैयो एसे लोदो आरो जोंना बेबिया बेनिफ्राय नैबेयो बाबुनो आरो फिसा लानो थाखाय बेजों लोगोसे नैबे दं आरो बेसोर मोननै सेट आरो बेनि उनाव बेयाव स्वेटार गांनै दं आरो बेयो आइनो आरो आब'नो बेनि उनाव नैयाव बेग मोनब्रै दं आरो सेम आरो इदि मोनब्रै बेनि उनाव फिसा लानो थाखाय नैबेखौ लादों आरो अट' गेलेनो थाखाय बेडशीट लादों नै नैबेयो मुजा आरो मुजा मोननै माबा लादों आरो बेयाव गासै मोनथाम थायो आरो बेनि उनाव नैबेयो माने आं मा जागोनथाय आंनि फिसौजोनि थाखाय लादों आरो आंनि फिसौजो आं फिसौजोबो मोनबाय फिसौजोनि थाखाय लादों बेखौ बेनि उनाव नैबेबो फ्रक बेखौबो लादों बेबिनि थाखाय फिसाजोनि थाखाय नैबेयो गस्ला आरो जिन्सनि गस्ला बेखौ जोंहा बेवहायनो लादों माने गेदेरफोरनो बेनि उनाव नैबे शार्ट बेखौ आफानो लादों आंनि बिहावजोनो माने आफानो नैबेयो माने जोंहा बाजैनि मिस्टारनि बिब'नि फिसालाफोरनो लादों आरो माने आंनि बाजैनि आंनि मा जागोन भागिन ना आंनि भागिनफोरनो लादों आरो भागिन सानै नै बे सेमानो आरो अकल कालाराल' बेलेग बेनि उनाव बेखौ बिसा भागिन बिफानो लादों आरो आदानो ओमफ्रायो नैबे बेगखौबो बायदों न'आव थांनायाव लांनो थाखाय इमान बुरजा जि मायाव सोना लांनो ओंखायनो बेखौबो बायबाय बे मेथाइखौ लाबाय आरो बेनि उनाव डभ सेम्पु डभ साबोन डभ सेम्पु बेखौबो लाबाय आंनि थाखाय आरो बेयो ओमफ्राय नैबेयो बाबुनि थाखायनो गेलेग्रा आरो बेयो बेबो बाबुनिनो थाखाय आरो फिसालानि थाखायनो आरो जाम्पार आरोना बेयो नैबे दै बथलखौ लादों दै सोनो थाखाय आंनि आरो दे आंनि थाखाय बेयो ओमफ्राय नैबेबो माबा आरो बेबो गस्ला सोरनो होनाय जागोन बेखौ मिन्थिया आरो लाबाय आरो सोरनो होनो होनना लादोंमोन मिस्टारा बेखौ आं बावबाय आरो बेनि उनाव नैबेयो
नैबे आंनि जावैसोनो थाखाय लादों आङो आंनि जावैसो जावैसोबो मोनबाय आङो जावैसोनि बे फिसौजोबो मोनबाय आरो जावैसोनि थाखाय लादों ओमफ्राय मेगि लादों नै बेखौ ओमफ्राय बेखौ बायनानै गासैखौबो बायजोबनानै सेनि सेरनै मोनदों आरो नैबेखौ सेनि सेरनै फ्रि मोनदों आरो ओमफ्राय नै आंबो बायबाय आरो इमान बुरजा शपिं खालामनानै आं जुदि बायाबा आंनि गोसोआबो बोरैबा मोनगौमोन ना बेखायनो आंबो लाबाय आरो नै बेयो लंपेन्ट आरो प्लाज' आरो बे लंपेन्ट ओमफ्रायो नैबे कुर्ति आरो इमान मोजां चइस खालामनो रोङा आरो आङो थेवबो खोन्थानोसै बे मोनसे बेनिफ्राय नैबे गांसे गांनै आरो आंना बेखौ न'आव लांनो थाखाय लादों आरो सामुस ओमफ्राय नैबे बे बेगखौबो लाबाय आरो मोननै लादों एसे खममोन नालाय दामा बेखायनो मोननै लाखाबाय इमानबो गिदिर नङा आरो अबावबा थांबाथ' नांखागोन नालाय जों गाबोन कार्बि आलं थांगोन आरो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै गाबोन कार्बि आलं थांनाय भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन माने गाबोन लोगो मोनसिगोन आरो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै गाबोनो फुङावनो लोगो मोनलायनोसैलाय नोंथांमोनजों बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय गाबोन लोगो मोनगोन बाय बाय गाइस गुड नाइट